हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा औलै फिसौफोर आबौलै नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे हाब फिसौफोर आंबा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै गोलावखौनो खिन्थाथार आबौ मोजांखौनो जागोन फिसौफोर जागोन नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे आरे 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 लोमजानाया बारासो जाबाय नामासै आरे आरे रुफाथि देहाखौ बारा मोनथारबाय नों देहाखौ बारा मोनथारदों नामा एसे दै जला दे आरे आं देहाखौ बोरैबा मोनथारबाय आरे नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा माब्रै जाखो आगै ए बाजै फैदो फै हाबफै आरे हा माब्लानिफ्राय जाखो बेसे गोबावसै आरे दे सिन्था दा खालाम हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ दहायनिफ्राय आरे दे बारा सिन्था खालामनो नाङा बेफोर अखा खोरोमनायजों समान आरे नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां आंबो बेखौनो सानबायमोन बाजै डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन डाक्टार बाबु खाफाला जोबोद मोजां नोंना सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय मा डाक्टार बाबु आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु जोबोर गोजोनबाय नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु खरसाया 10,000 हाब 10,000 डाक्टार बाबु आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ मिथिया नामा नों दाबो मिथिगौ डाक्टार बाबु नाथाय सरकारि हस्पिटालनि डाक्टारफ्रादि बेमारिनि सायाव सिगुन बिगुर बोख्लाबनायफोर बायदि रां लानायखौ आं नुफेराखैमोन डाक्टार बाबु फंबाय नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन हे गसाइ सासेल' फिसा जोनोम जानांगौ सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय जागोन बाबु नों आंनि रैखानिगिरि थु बाबु
बिमा आं थांनोसै फुंनि समावनो पेसेन्जारफोरखौबो एसे बांसिन मोनो हा थांदो आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन ओइ बरबाबु हा नोंहा गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैयाब्रा थोद जाम्बा बबादिखौ सोंनांगौ बबादिखौ सोंलाबायोब्रा नोंलाय बिफां थैयोलै बिदिखौ रायज्लायनो हामा नङालै बाबु खामानि मावनायाव बेफोरखौ रायलायब्लासो खामानिया एरोनो सिख्लाफ्रा बिफांनि हासारसोनो बाबु बाबु आं जुदि नों जायोमोनब्ला सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होनोमोनब्ला ओरैबादि बुंगौमोन आं आव ब्रेंगे मोखाङावसो मानसावगोन आं हाब मा ब्रेंगे राव गोदानब्रा बेलाय दाउखुमै आनजाबनि रावलै बाबु मानसावनोबा ब्रेंगे होनथारनांगौ बाब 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 नोंजों हामानाय नंलालै दाउखुमै आरोबाव बरबाबु आंनावथ' नामा जेरै सिख्लाय आखलाबो एरैखा जुदि सोरबा सिख्लाया आंनि उल्थाब्ला बिनि खना खनला आफाखौ मानि अरनायावसो दङ खम नङालै नोंसोर सानैया आदा रिन्दाव नोंखौ आफाया लिंहरदों नोंसोर मावथ'दो हो आं दा फैफिनगोन थ' ओइ दाउखुमै हा बेफोरबायदि एफा मोजां गुफुर गावदां थारमाने जिरख'नाय रुंग'नाय बायदि सिख्लाखौ दा बायदियाव सोर बायदिया हाबा खालामोनबावगोनब्रा दाउखुमै हा नोंलाय बिनि आफाखं अरनो हाया होमबा रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनोबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिसि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन दानि सेंग्राफ्राबो एसेबां माने रोंथारै नंला बेबा मा सान्दों मावथोंसै आंहा बैसो जाबाय बेसेबां खनथाम मावनानै जाहोबावनांगौ आंलाय नोंबो बेखौ बाराद्राय लायदा होसै नायगोनसै आं बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होन्दोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन अ आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आइ आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रिक्साखौनो फानगोन आइ
नों जेरैखि बुथुमा फिसाया खोनायोबा दुखु मोनोहाय बिफा। नंगौ बिमा, बे फिसाया बेसेबांबा माहि। बे फिसाया जोंनि बायदि न'खराव जोनोम जानोनो समायाखैमोन बिमा। आयं, जुलिया गैया नामा? दङ आयं दङ, न' सिङाव दङ। जुलि, मेट्रिक पास जानायनि पार्टियालाय? जेबो बुङा मानो? हो? माथो गाबदोंसो नोंलाय? मा जादों नों? जुलि, जेबो बुङा मानो? आयं, जुलिया मा जादों? मानो गाबदों बियो? माबा आयं, मेट्रिक पास जानानै एडमिसन लानो हायैनि गाबदों। नोंसोर जुलिनि फरायनायाव जेबो खरसा नांला आयंमोन। बिनि फरायनायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं होजोबसिगोन। नों सासे गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोद अनफावरि आयं नोङो। इसोरा नोंखौ बोर होथों आयं। थां आयं थां, जुलिखौ एसे बुजायहैथां। जागोन आयं। आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि। दिनैनिफ्राय नोंनि फरायनाय, नोंनि थांना थानायाव आं दंसै। आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि। देनाय एसे मिनिनाय। देना।
थांदो दे बाय आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो हागौब्ला नों खेबसे आइलाबखौनो होननायसाय सिम्पोल भेरि सिम्पोल नों नायबाय था ओइ सिख्लाफोर र' 7 मिनिट थारमाने नोंसोर बायदि बर' सिख्लाफोर नुयोबा सोर बासिना होनो शिल्पा शेट्टी माधुरी दीक्षित कारिश्मा कापुर फेल नोंसोर साथामनि गेजेराव आं नैबेखौ हाबा खालामगोन माथो मोखां नायखो मा आदा नों आंखौ हाबा लागोन लाजादों मालाय सिख्लाफोरखौ दंखायनो नों इदि दाइंदो मा फावलाय बेलाय हगार आंखौ सौबाय नों ननसेन्स लाजिरा बे रास्कल ननसेन्स ओइ नोंसोर सानै बोरै फै लेखा सोलोंफैदों ना गुन्दागिरि खालामफैदों दिनैजों नोंसोरनि गाज्रि रेकर्डआ खेबथा जाबाय नोंसोरा बे कलेजाव जायगा गैला गेट आउट नै माथो नोंथाङा दंफैग्रोयोलाय दे बेसेबा गोबावजों लोगो मोनलायनाय जिरायदो नोंथां जिरायदो वाइटार कापनै कफि लाबोनाय डैडी आं कफि लोंनो बादों आंनो कक बायनो फैसा हरना र'आइ न' बायनानै लोंहैदो थेंक्स डैड आस्सा नोंथांनि गथ'फ्रा साबैसे जाखो नायल' जाल' बे नोंथां नुनाय सासेयानोल' नोंथांनियालाय आंनाबो हौवासाया सासेल' नोंथां BSc फार्स्ट क्लास पास खालामनानै साख्रि लानो थिनब्लाबो लाया हनै माबा थालिर बिफां गायनाय एम्फौ फिग्रा बिफां गायनाय आरो माबा माबि आबाद मावनायावसो नांथाना दङ दानि मुगायाव बेफोरबादिखौबो नांसिगौ नोंथां नोंथाङा खोनाबाय जानो हागौ गुबुन हादरफ्राव गोबांथार मानसियानो लेखा गोरोंब्लाबो आबाद मावनाय हायोबा कम्पानिफोर खुलिनाय बेफोरबादिजोंनो आथिं सोमाव सोमाव न'खर फोथांबोगासिनो दङ नोंथां बाथ्राया जेखि जादोआनो नोंथां आं नोंथांनि फिसाजोखौसो बिहामजो हिसाबै फसायबाय दा नोंथाङासो मा बुङो नोंथां बादि सासे जमिदारानो आंनि फिसाजोखौ फसायदोंब्ला आहा बहाय मा बुंनांगौ दं अके नोंथां अके नोंथां अके थांसै डैडी थांनोसै आइ थांनोसै नाथाय नैबे बिथांखौ सिनायनानै ला खुलुमबाय आंखौ जागोन फिसा बिदिब्ला नोंथाङा थाथ'दो माब्लाबा मोजां रायलायलायनोसै जागोन नोंथां गोजोन्थों थुदु आइ जारौ ओइ दाखोन बै फैबाय थानाय सेंग्राफोरखौ लेंहरनायसाय ओरै फैथ'नायसाय ओरै मानो फैदोब्रा जौ लोंग्रा नालाय लोंदो आइ बाजै जौआ लाबोबाव
हा बहाथो थांनानै लोगो मोनलायखो माबालै बिटिसि अफिसाव मानसिफोर थांसैलायनायखाय एप्लिकेसन हैनो थांदोंमोन जों माथो रावबो गुमुरखौनो होथ्रा जोंनो दाकेन लो जौआ नोंसोर आंजों लोगो जा आंजों खारफा नोंसोर रांनि गलाम जादोंथ' बै रां बरहा बरहा लाग्राफोरखौ गासिखौबो सेलाबजोबनांगौ ना जों बिदियाव बौदायलायलै आसा थादों नोंथांमोन बाथ्राफोरखौ उनाव रायज्लायसिगोन थ' थांलाय दिनै बिदिबा र' जोंबो थांसै जिरायथ' मोजां राङा बेसेबां जाखो 60 रां जाबाय ना लांफैदो न' लोंनांगौ जानांगौ फुरथि खालामनांगौ लोगोफोर बे मानसिखौ होख्लायनांगौ फिसाला माहाजोननि फिसाला गावसोरलाय सुबिदा लाग्रा नङा माथो होख्लायथारनांगौ रिन्दाव नोंनि दादागिरियाबो सोलिनाय नङा दे आंखौ बहा दादागिरि खालामनाय नुखोब्रा मेरगम दादागिरि नङा साला थाखा फैसानि बिगोमा जादोंथ' जों बायदि बेखारखौ सोर नायना बाराबा आंबोथ' नोंसोर बादिनो नोंसोरखौ सोर बेखार जानो थिनदों आं नाथाय नोंसोर बायदि जिरायनानै थायाखै दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ गोबांथार सुबुंनो गोबां सुबिदा होबोदों नोंसोर बेफोरनि उदिस लायाबालानो सानफ्रोमबो जौ लोंनानै आन्दायनानै थायोब्ला बे दाया सोरनि नोंजों गोबांद्राय बुजायनाङा नोंसोरलाय मानोथो थांफादिया बिसिनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबारिनो दं जों नोंनि खोथाखौसो खोनासंनो लुबैयो आं जोबोद गोजोनबाय नोंसोर आंखौ मालाबा लोगो हमफिनदो आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ बिदिब्ला थाथ'दो जोंखौबो अननानै लामाखौ दिन्थिना होनांगोनलै रिन्दाव नोंगौ नोंथां जोंनि लामाखौ दिन्थिना होथारनांगोन लेखा लिरना हलाय फाग्लि गोसथोनाय थाखानानै मा सिन्था खालामदोंहाय आंबो गोसथोनाय थारसिगौहाय खोन्थाहाय फाग्लि गोसोबा माबायदि मोनो प्रेमहाय मोनब्लाबो दुखु नुवाब्लाबो उसुखुथु माबाहाय मेरा होने वालाया गोबावब्ला फन हरनो थिनदोंमोन फाग्लिहाय बाराद्राय थुमथुम लाथुमब्ला बेरफुगोनबो थ' फिसौआव फन हैनोसै थ' फैद' हेल' नों सोर बुंदों माबा आंनो रेन्टआवखौ नांगौमोन आदाखौ औ अन्नानै एसे खोन्थाहरनाय नों सोरमोनलाय माबा आंखौ जुलि होनो ए बाजै सोरनि फन नोंनि फना दा बाजै जुलिनि जाम्बि हेलौ दिल तो पागल है नों माब्ला फैयो प्लिज जुलि बागान नायनो गाबोन मन्थ्रि फैगोन नै दा आं ओंखारबायसो नोंबो गाबोन फै दे गाबोननो नै लोगोफ्राबो नोंखौ नायनो लुगैदोंमोननो सम मोनोब्ला बेसेबां नायबाय थाथों दिनै दोनथ'बाय दे समनि जोबोद आंखाल दे
जुलिया बहायनो थायो मा बुंखोबा लोगो फनावबो हाबानि थारिख लायोहाय जुलिनि हाबायाव मोदै फुगानो थाव लाखानांगौहाय थेन फाग्लिफोर ए अबेसोर जुलि दाख्लैनि दाया सोबावदो दाखा दाहरदो मा मोखांनायबावखो दाउ मैनाखौ हमनांगौ ना दाउसो हमनांगौ बेखौ एसे सिन्था खालामदां गासिबो लाजोबथु जुलि बै खोमनि खि दा सोमोन्दो ओइ सिरसा नङाबा दिगदार जागोन Hands up! नङाब्ला नै गुलि गगानसै सार बेसोर मानसि मोजां नङा बिसिनि गाज्रि आखुआ जोंनि खोमायाव हाबखाबाय नोंसोर थांफिनदो नोंसोर फै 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 खादों नोंसोर साननानै नाय अनारु रैखाथि बिलिफां जोंनि साखाथि फाखाथि न' गुदिफ्रावनो बेसेबांबा हा बेखार गोलैसोनानै थायो बेफोरावखि जों आबाद खालामब्ला एसेसो रां फैयामोन खस्थ'नि गेजेरजों नङाब्ला फिथाइखौ मोनजानाया गोब्राब नोंगौ रिन्दाव नोंनि साननाया जोबोद सिगां बेनिखायनो जों दिनै नोंनि उन उन खारफानो गोनां जादों बैसोआ नेनानै थाया समाबो जोंखौ उनथिं नायफिना जों बे जिनिसखौ दासो बुजिदों गावखौनो जुदि बेखार साननानै सानफ्रामबो लोंला जालाजों दिन थाङोब्ला नों उनावसो बुजिगोन गावनो मावाब्ला मालायखौ मालाय मा थिननो हानो नोंगौ रेन्दा नोंथां जों गावखौनो गोबाव सम बेखाराव खाथायफैदोंमोन बै समाव नों बुंनायनिफ्रायनो जोंबो दा जयै कपारेटिभ ससाइटि दानानै थालिर बिफां गायनाय एम्फौ फिसिग्रा बिफां गायनो हाखौबो थि खालामखाबाय आरो गामियाव गोग्लैसोनानै थानाय हाफोरखौबो जों दा एवस्रांजोब्बाय जोबोद मोजां आं गोजोनबाय नोंसोरबो दा बावैसोनो मोजां हाबा मावलाङोब्ला सरखारनिफ्राय मदद मोनसिगोन आरो थांना थानायाव बयबो गोरलै राहा फैसिगोन आं थांनोसै गाबोन मिनिस्टार बागान नायनो फैनो नागिरदों नोंसोरबो बयबो फै जागोन दे जोबोद गोजोनबाय जै आंनि थरलिनि सिलिंबायसो माथो थरलिन बोर लानांबो नों बहा हानो बुन्दु थरलिया जाबाय आंखौसो मोजां मोनो हा नायदो नै फान्था गेरला होनोसै जै आगै थरलिनि आया माथो गावा फिब्रा बेनो गावखौनो हाग्रा हाया नोंबो माथो दै सिगांबायब्रा दै लोंदिनलै ओइ आगै थरलि दै लाबो दै सोलाबाखैलै मानसिया मावबाय थानो रिंगि आगै थरलि दै लाबो खोनायाखिसै नामाब्रा बेलाय होद आं मालाय माथो सोलाबदोंब्रा आइदे उफ नै आगै थरलिखौबोसो गेजेरावनो हाबा लाजाया दा नों हाबा लानो ना आं जुलि लानो हेथोर रावनोबो हरनायाव गैयालै नांगौब्ला सानैजों बादिलायनानै जाय देरहायो बेनो मोनगोन मानि बादिनो शे मोसौ भेरानि हारां खुरलायलायनाय बादिलायनानै सौख्रेबलायनानै जाय देरहायो बेनो मिस्थरलिनि बिगोमा जागोन आच्छा बेनो जाथोंसै नै आंना गंमानैसो हामथारला सौलायथानसो लुगैबाय दे सौलायथानसै दे थिग आसे फान्था गेला नायथारनोसै दे आंबो नायना आंना हले बाथरुम थाहैनोसो थिग आसे आंनाबोथ' फालोआव थाहैनोसो
खालामनायसो खिन्थागोन ओइ दहाय आगै थुलि दहाय खदाल आगै थुलि खदाल आरो खालामथारालै आगै थुलि जों नोंखौसो बादिलायदोंमोनलै आगै थुलि आं सिरि जाखो ना खाम जाखो नोंसोरजों बादि जानो नै फान्थि गालिखौ मोनगोना आयै दावदै गला मासि गोथाव खिफिदोंलाय आयै ब्रेंगि सिदेर लांबायसो नामा बेलाय नाफाम बिदै खैसिब ब्रेंगि हामा गोदान थावलाय बेलाय ओइ खामानि मावनाया बिदिसो मा फावलाय सब समय खेलाजोंल' दिन थाग्रा बै खनाथिं बेरा बायनानै दङ मा मार फाहामै नङाबा दानो मोसौ हाबोजोबथारगोन जुलि आं नोंखौ सानसे नुवाब्लानो उन्दुनो ओंखारनो रोङिसो जालांबाय मा जाखोथाय मा जानो खर'आव साननायावबो एम्फौ नांजोब्बाय आंबोथ' नोंखौ सानसे नुवाबानो उन्दुनो ओंखारला जुलि सानो गोसोआ बै समाव नोंखौ खाथियाव मोनोब्ला मोनगोन आं नोंनि खोथाखौ एबाराव आइजों रायज्लायसिगोन नों माबोरै बुंगोन आं ओरैबायदि बुंगोन आयै नों जुलिखौ माबायदि मोजां मोनो होमब्लाना आइया बुंगोन जोबोद मोजां जुदि नोंसिनि आइया आंखौ मोजां मोनाब्ला जुदि हाबाखौ आंजों लानो मोना होनोब्ला मा मोजां मोना हाबा लाहोआ आइया आं जेखौ मोजां मोनो बेखौनो जोबोद मोजां मोनो मिथिबाय आं एखनबा गिखांनाय फैयो रेन्दाव जुदि जोंनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव बेरखाङाब्ला आं सोरखौ नायनानै थानो जुदि जोंनि मोजां मोनलायनायाव बेफोरबादि जाथाय जायोब्ला आं जिउखौनो दान होगोन जुलि नङाब्ला गुबुन फारसे नोंखौ दोनखारलांगोन रेन्दाव उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय हांमा थायोब्ला थोद जाम्बि नों बेफोरखौ दानो दा सानथ'नाय रेन्दाव बेयाव नुजाफैनाय रायजो राजाफोर जों मानो गावखौ बेखार सानना लायो बेखार माने मा बेखार मानेथ' अलसियासो जोंनि जायगायाव गोबांथार जायगा दङ जाय जायगायावनाखि आबाद जाया मा जाया बेबादि दं दा बेफोरबायदि जायगायाव जोङो थालिर बागान खालामनो हायो जोङो बेफोरबायदि जायगायाव जोङो रबार बिफां गायनानै जोङो लाख लाख रां खामायनो हायो आरो जों बेबायदिनो हर्टिकालचार एबा फिथाइ सामथाइनि गोबां बागान जों खालामनो हायो बेफोरबायदि खामानियाव रिन्दाव मा लिरोमोनलाय नाजायो नामा बसुमतारी आच्छा दे रिन्दाव बसुमतारीया सासे जोंनि ओनसोलनि सासे आदर्श सेंग्रा BSc पास खालामनाय बियो फार्स्ट क्लास फार्स्ट डिभिजननि फार्स्ट पजिशन लादोंमोन बियो खिन्थु बे साख्रि नागिराखै बियो मा खालायदों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि बेखार सेंग्राफोर दङ बिसोरखौ बियो खौसे खालायदों बियो कअपारेटिभ ससाइटि दानो थालिर बागान गायदों बियो जेरावनाखि एखेबारे बे जायगायाव खुनु खेथि बाथि जाया दा नायदो दिवा दिवा जिबायदि थालिर बागान गोजौ माननि गोजौ थाखोनि बा आधुनिक जायनाखि आदब खायदा बेफोरखौ बाहायनानै दिनै आबाद दैखांदों जायनिफ्राय दिनै लाख लाख रां खामायदों बे ससाइटिया आरो बेखौदि बिसोर मावदों बेवहाय जोंनि सरकारनि गोबां हेफाजाब मोनदों सरकारनाव बेबायदि आसनि दङ बेबायदि सेंग्राफोरनो बेखार सेंग्राफोरनो कअपारेटिभ ससाइटि दानायफोरनो बेबायदिनो मावना जानायनि बेबायदि गोबां आसनि दं रां मदद होनायनि आसनि दं
मानो साख्रि नांगौ जोंनोलाय बेनिखायनो जोङो अलसिया जालाबायनो एबा गाव गावखौनो बेकार सानालासिनो जों बयबो आबाद मावनायाव जों गोसो होनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो हादरनि जौगानायाव जोङो बयबो बाहागो लानांगौ बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय हिन्द रायजोफोर जों हारिखौ खौसेथि आरो जौगाहोनोब्ला रोङैखौ सोलोंनांगौ आरो रोंनायखौ फोरोंनांगौ दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय दे जुलि जोंहा बे थालिर बिफांखौ सानैजों गायनि आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा La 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 मावनांगौ समाव मावगोन जों हाल खदालखौबो दैगोन जों फैदो बयबो ओंखारबोदो समायना जोंनि बड'लेण्ड रायजोआ फैदो बयबो ओंखारबोदो समायना जोंनि बड'लेण्ड रायजोआ आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा अलसिया जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाबोलासो खाफाल हमनांगोन फैदो बयबो ओंखारबोदो समायना जोंनि बड'लेण्ड रायजोआ फैदो बयबो ओंखारबोदो समायना जोंनि बड'लेण्ड रायजोआ
सारी जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा नै बिमा नों खोथाखौ खोनादोंना खोनायाखै बबे खोथाखौ जोंना रिन्दावा खुदिरामनि फिसाजो जुलिजोंसो मोजां मोनज्लायोनो गोबां मानसिनि खुगानिफ्राय खोनाबाय आं दालाय माथो खालामबावनांगौसै बिसिनि मोजां मोनलायनायखौ बोखानांगौ लासिं सिं बे रिक्साबालानि फिसाजोंनो हाबा होनां दिनै खैरो बिथां फैगोन बिथांनि फिसाजोखौसो आङो बिहामजो लाबोगोन गथ'खौबो लाबोफागोन नामासै गथ'खौ लाबोथ'नाय नङा गावसोर बोराय आरो बुरै सानैजों फैग्रोनो नागिरदों सिनारि आइ दिनै नोंदानि थाखाय आलासि फैगोन थां नोंदाखौ खिन्थाहैथां बाजै गोदाननि खबर नामा आफा औ खिन्थाहैथां आं जोबोद खुसि आफा फाग्लि आदा दिनै बाजै गोदाननि खबर फैगोन बि हेपि प्लिज सिनारि आंहा गोसो गैया बाजै जुलि थानायखाय थाङाबा आफाया गाज्रि मोनगोन थु माबार थगर नोंथां सफैबाय औ गोजोन्थों सफैबाय गोजोन्थों जिरायदो गोजोन्थों खुलुमबाय जिरायदो नोंथां सिनारि आइ साहाया लाबोदो जाबजुबसो जाबाय नोंथां बेनो नोंथां आंनि दुइसिन फिसाया खुलुम हामबाय दे आइ राननानै होदो दे नोंथां लोंलायदो गथ'फ्राबा साबसे जाखो दाउथु जराफोर बायदि हिन्जावसा सासे हौवासा सासे सानैल' ए नै बेनो आंना फिसाया हामाथ' सनमानबो लादियानो आं सनमानखौ लागोन आफा नाथाय आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा रिन्दाव जों मन्दिर लुनो खुन्थिया गायसननायखौ बुखुना गारनो सानदों नङा मा नों आंनि बिखायाव जोर हाबनानै दोननो नागिरनायाबो बे नोंनिनो पलिसि आफा आं मिन्थिगौ नों सोरजों मोजां मोनज्लायो नाथाय खबरदार बे निहाथ रिक्सा सालायनानै जाग्रानि फिसाजोखौ आं जेब्लाबो बिहामजो हिसाबै गनायना लानो हानाय नङा मिथिबाय बे नोंनि सनानि न'खराव नोंबोदि अराय समाव मर जानानै थानो हागोन बे नङा आफा रिन्दाव नों जोबोद गोरों जाथारबाय नङासै प्लिज आदै आरो मादै आंहा मोजां मोननाय दंखायो आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा मोजां मोननाय होननायाबो खम नङा नोंथां बिदिब्ला जों थांलायलायदिनि थाथ'लायदो बिदिब्ला उनाव बुजिया बे बिदिब्ला उनाव खबर लालायलायनोसै नामा नोंथां दे बिदिब्ला थालायदो दे थांदो खुलुमबाय लेखा रोंदों बिमा बिफानि मान सनमान जादों आयै बिमाबो गोदो गोग्लैनानै दं हनै
ब्रेंगि मोखांसोमान सावगोन फैदोलै सिख्लाय नों रिन्दावखौ मोजाङै बुजायदो बुजायसेयावबो जुदि मानियाब्ला जुलिखौ थांनानै गाज्रि गाज्रि रावजों रायहैदो गोसो थोलायनाय होनदोंहाय जायखौ गोसो होदों बेनिफ्राय साबसिन आरो माथो दंबावो आरो नों बेखौ खर' दैखांहोबावदोंसो रहाय मा हांगा दावरा हाय थरलि आनै साहाया दुंबायबा लाबोदो माथो दारि लालायगोन ना हौवा जानो गोसो दंमोन बियो सिख्लाय आरो दावखुमैनि खामानि जाथारगोन बियो र' नायगोन आं नोंसोर थलिखौ मा खालामना फैया थांनाय मानसिया गावगासिनो दङ खामानि मावनाया बिदि जायो एबाराव खनसे नोंसोरो बेबादि खालामबावोब्ला नोंसोरखौ होखानाय जासिगोन मिथिबाय ब्रेंगे मोखांसो मानसिगोन रिन्दाव मा आयै नों मोजां मोननाय सिख्लानि नामा मामोनलाय आफा जुलि आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै आं मोजां मोननायखौ नोंसोर मानो मोजां मोना आयै मानो मोजां मोना जानो फिसा मोजां मोनो आंबोथ' नोंनिनो बिमा ना आयै आं जुलिखौ नङाबा रावखौबो हाबा खालामा आयै नों जुलिजों रायलाय आयै बिनि राव बिनि आखल बिनि महर जोबोरैनो माहि आरो गोमोथाव आयै जागोन फिसा आं नोंनि मोजांनि थाखाय मावगोन जुलि मादै फैफेरा जोंनि न'खराव र' मादै जिरायथ' आं साहा फुदुंहैनि नाङा मा फैफेराबाखि फैनाङा जुलि आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो फैदों नोंखि फिननाय होगोन मादै गोसोनि अनगायै जों बायदि गोरिबा मा होनो हानो आं हमनो हायासै मादै नों मा सोंगोन नों रिन्दावखौ दिनैनिफ्राय बावलांनांगोन रिन्दाव होननाय नोंनि गोसोआव फेरलेबसेबो थानो मोननाय नङा नोंनि गोसोआव रिन्दावनि सावगारिखौ नों दिनैनिफ्राय हुखोमोरनानै गारनांगोन आं रिन्दावखौ बावनो हानाय नङा मादै जायजों आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोदों बे मोजां मोनलायनायखौ नों सुनामिनि महर लानानै बुस्रां दासान मादै बुस्रां दासान
बिदिबा नों आंनो मानो खोथा होआ नोंनि खोथाया फेरलेबसेबो बेसेन गैया नामा फिननाय हो जुदि आं बेखौ बुङोबा जोंनि मोजां मोनलायनायखौ मानो बोस्रायनो हायदों मानो आंनि गोरबोनिफ्राय रेनदावखौ सेनानै लांनो हायदों मानो जोंनि मोजां मोनलायनायनि मन्दिरखौ सिफायनो हायदों जवाब हो मामोन जवाब हो नों सासे नेहाद रिक्सावलानि फिसाया माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया बेखौ मिथिखा आयै जुलिया मा बुंहरखो नों जुलिखौ बावदो फिसा मा बुङा आयै जुलिया आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों जुलि नों आइनि सिगाङाव मा बुङा नोंखि आंजों हाबा जाया थु नों आंजों थु मोजां मोननाया थैनाय थांनाय जेखौबो गिया Oh God! जुलि दिनै नों मा जादों जाय मानसिया आंखौ दसे नुवाब्लानो थानो हाया नोंनि गोसोनि आसनाव आंखौ जेब्लाबो जायगा होयो दिनै नों मोजां मोननाया गाहाय गोजौ धोनि गोरिब जेबो बुजिया जुलि थु नों आंजों थु आं थाङा रेनदाव आं नोंखौ मोजां मोननानैनो गाबै गाबै थैलांगोन जों सानैजों गुबुन जायगायाव थांगोन रेनदाव आं नोंखौ दुखु होनो बायो आं नोंखौ मोजाङै थांनानै थाजानो लुबैयो थुदो जुलि जोंनि मोजां मोनलायनायखौ मन्दिर फारसे फोरमायहैनि रेनदाव दानिया जों देहाखौ राफोद खालाम हाबाय सोरहाबो जोंलाय थु दस्रा बेरायहैदिनि हनै नांगौखौ लोगो मोनदों नङा माथो फै बा हेर'आनो हेर'इन एसे समायदों बेरगम नोंसिनि आखला दासिमबो एसेबो सोलायाखैना सोलायनो ना बारायनो रेनदाव नोंसोर बादि दादागिरि गुन्दागिरिया नैबेनि खाथियाव जेबो नङा मिथिबाय हेय नों गुन्दागिरि ना जों गुन्दागिरि गुन्दा नङाब्ला नों मानो हिन्जाव लाना बेरायदों बेरगम सार हनै बुलायलायदों होसो माबोरै होसो kalau बदमासफोरखौसो नोंथाङा आंजों एखे समावनो फरायफानाय रिन्दु नङा होमबा अ सरि नोंथाङा दाहाल औ गोजोन्थों नोंथां सार गुन्दाफ्रा बोरैबा खारखोमालांजोबबाय सार सासेबो हमनो मोनाखिसै बे मानसिफोरखौ नोंथाङा सिनायोमोन नामा औ नोंथां बे मानसिफ्रा जोंनि गामिनि बारा गोजान नङा मुङा मेरगम दाखोन आरो हाब्रु आखुफ्रानो जोबोद गाज्रि नोंथां औ माय गड बे मानसिफ्रानोमोन आंखौ आथिं हेबनानै खोख्लैनानै खारनाया नंगौ नामा औ नों जुलि नङा होमबा नंगौ सार बिसोरनो लजिङाव थानाय समावबो गुन्दागिरि खालामहैदोंमोन दिनै गबावबाय दे बिसोरो आस्सा नोंथां थांलायदोनि माब्लाबा बेरायहैनाय जागोन बुंनायल' नङा नोंथां थांथारनांगोन सार
सार नोंखौ लोगो हमनो सोरबा साथाम सेंग्रा फैदों लेंबो सार बिसोरनो मा नांगौ नोंसोरनो लाखियोब्ला जों नोंथांनाव थानो फैदोंमोन बस सिगाङावनो इन्टारभिउ हागोन दा बुलायनो हागोन बस 아유. बाबरे दिनैनिफ्राय नों आंनि आगदा आखाइ जागोन रिंदावमोननि न'आ बेनोमोन नामा? औ फै हाबफै फै फैदो जिराय नों आदा रिन्दावखौ माबोरै सिनायो? आं नोंसिनि दा रिन्दावजों एखे कलेजावनो फरायनायमोन। आं दा पुलिस इन्सपेक्टर साख्रि मावो। आं आदा रिन्दावनि बिनानाव। आंनि मुङा सिनारि। आं देग्लाय एचएस फाइनाल होगोन। आंखौ आइ आफा आरो आदायाबो जोबोद अनो। बास जोबोद गोजोनबाय आङो। आदाया दसे जिरायथ'। जागोन। आफा आइ जोंनावनो आदा रिन्दावनि लोगो गिदिर आलासि फैदों। सोर गिदिर आलासि बेलाय? इन्सपेक्टर इन्सपेक्टर पुलिस इन्सपेक्टर थुदोना माबारायै आं साहा लांगासिनो। थु
आलासिखौ आं आइ सिनारिनिफ्राय एसे मिथिबाय। आं रिन्दाखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो। बियो दासान्दि न'आवनो थाथिराखै। बे गैयाब्लाबो जों दङ ना। अबयसे अरजाया। साहाया लोंदो। सिनारि आइ, थां बे दाउला खासिखौ सिथानो थोनैदो। नांथ'ला नामा आदै? आंहा 10 बाजियाव डिउटि दंथारो। जालांदो आदै, दानो मोनगोन। नांला मादै। आदै, आं थांनोसै। माब्लाबा फैफिनसिगोन। बिमा, हाबाफोर जाबाय बायाखैब्ला बिजामादैसो फसायबायमोन आं। बेनाबाथाय मिथिया हसिया। अरे जुलि जुलि हा माखौ रागा जोंलायखो? प्लिज जुलि, नोंहा मा जादों? सोरखौ जों नंदों? सिनायगारा सासे सेंग्रा सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया? प्लिज जुलि, आइ लाभ इउ। आं जुलि नङा होनदों। अरे बुहुदसो लोगो मोनबाय नामा बिखौ? जुलि आइ, आं नोंसिनि मोजां मोनलायनायखौ मिन्थिगौ आइ। नाथाय रिन्दावनि बिमा बिफाया दि जोंफोरबायदि गोरिबखौ मुगैयो आइ। केसेरबारिनि नों बारसे गावदां बिबार आइ। नोंखौ मोजाङै मोजां हाबा जानाय नुलांब्लासो जोंनि गोसोआबो गोजोनलांगौमोन आइ। नंगौ आइ, नोंखौ दुखु जानाय नुयोब्लानो नोमानि बेरामाबो बारा जायो आइ। हो? नोंसोर मा जादों? मानो मोखां सोमसोम? जुलिया दिनै बहाबा थांदोंमोन नामा? गैया आयं, बियो जेरावबो थाङाखै। सोरखौ जुलि नंदों? सिनायगारा सासे सेंग्रा सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया? बिदिब्ला बियो सोरथोमोन बिलाय? नोंसोरो जेबो सिन्था दाखालाम। आं दिनै जुलिखौसो न'आव लांनो फैदों। नाथाय नोमा नोम्फाया? आं बारजों गेलेमनाय गोरलै बिफां नंला आयं। आंहाबो गावनि आथिङाव गसंहानाय गोहो दंसै। फै जुलि। जारौ बिमा, दा जारौआ आलासि जाहैनाया थाब सौफैयाब्ला एसे खबर लाहैब्रबदो। आं अफिसाव थांसै। आयै आयै, फाग्लियाखौ दासो बिफाया रायखांदोंमोन। आयै, आंखौनो सोरबा सिनायगारा जुलि जुलि होनानै आखायाव हमनानै बोदोंमोन। आंजों मेगन गिदिर फेदेरनानै आखाइ दाख'नानै आं जुलि नङा होनजादोंहाय। हा सोर सेंग्रामोन सिबिलाय? बेबा सोर सेंग्रामोन? आं सिनायाहाय। महरालाय मोजांथारमोन। बेखायनोथ' हारसिं हारसिं बेराय नोङो। ओरैनोबा जर जुलुम खालामनानै हाबा लाग्राबो दङनो, आरो खायसेबा बुथारहैग्राबो दङनो। मादै दोनबो नागिरदोंमोन, आंसो दोनबो जायाखै। है थ'दो। फैदो जुलि। सोरनि हुकुम? सोर थिनदों बेखौ बिसिम लाबोनो? आं नोंनि फिसा आफा, बिफानि मोन्थाया आंनावबो दं। जुलि, नोंखौ मा बुंनाय जायामोन? सि लाजाखिसै नोङो। फैला बुरियाव उन्दुग्रा मानसिया सरानि बिसिना नागिरनो? ओंखारलां बिनिफ्राय। आंनि न'आव सेकेन्डबो हाबनो मोना। नाथाय आफा, गैजारोङि मानसिया नोंनि साननायाव मानसि नङाथ'। गैजारोङिनाव आखल गैयाथ'। नों बिसोरखौ जुनाद सानदोंब्ला नोंबो मासे जुनाद आफा। हिनजाव, नों आंखौ फोरोंनो नाङा। ओंखारलां नों बिनिफ्राय। नोंहा बे न'आव जायगा गैया। आफा, नों आंखौ दिनै
होखारनो हानायसिम गोहो फैबाय बास होखार नाथाय नों आंखौ दिनै नोंनि फिसा नङा होननानै मानो बुंनो हायाखै बुंदो आदा रिन्दाव आदा बुंदो मानो बुंनो हायाखै नोंलाय फिसाखौ आंनि नङा होननानै बे बोहैनाय दै दाहारखौ माब्रै होबथानो नोंलाय खबरदार बांद्राय लाइन होयोब्ला नोंखौबो दाइभर्स खालामनाय जागोन इसिबां मोजां मोनलायनायखौ मानो होबथानांगौब्रा नंगौलै आंबो गोसोखौ एसे मोजां मोनखाथाराखैलै ओइ रैखाथि बिलिबां नैलाय सोरबा हिनजाव खारगासिनो दं ए बेथ' माबा मोनसे जाथाय जाथारदों जानो हागौलै थ' माबा जुलि नों मा जादों जुलि मा जादों जों दंना खिथाना जुलि जोंथ' दङ ना जुलि बेथ' रिन्दावथार जुलि बेथ' रिन्दावथार रिन्दाव नोंखौ गाबज्रिगासिनो दं जुलि औ जों जुलिखौ खारबाय थानाय नुनानै हमथानानै लाखिदों जुलि लोगोफोर आं जुलिखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै नोंसोर जेरै दं बिब्दिनो मावै दाङैल' थांनानै थादो जों नोंसिनि दुखुखौ बुजिबाय रिन्दाव नाथाय मोनसे खोथा रिन्दाव नों जोंनि थांनानै थानायनि लामा दिन्थिग्रा गुरु जानानै थाबाय बै समाव नोंनो जोंखौ आबाद मावनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप दानाय कपारेटिभ ससाइटि दानाय गोबां लामा दिन्थिबोबाय बैफोर समाव माब्लाबानो सिमांना मोगथां बारलांनानै जों दा रांनि बिगोमाबो जानो हाबाय बाथ्राया सैथो लोगोफोर बै समाव आं नोंसोरखौ लामा दिन्थिदोंमोन दानिया नोंसोरबो गुबुनखौ फोरोंदोलाय होमब्लानोथ' हादरा जौगागोन नोंसोर थाथ'दो उनाव लोगो मोनफिनगोन जों थांदिनि जागोन रिन्दाव नोंनि गोजोनानो जोंनिबो गोजोन फै जुलि आइदे आं आइ जुलिखौसो नायनो लुबैथारदोंमोन बहा थांखो बोरो माला फैगोन नों बेफोरखौ सानबाय थायोबा बेरामा बारा जागोन बिमा आं गाबोन सोरखौबाफोर रिन्दावनिसिम खौरां लानो थिनहरसिगोन आं देहाखौ बारासो मोनसिनबायहाय बिफा आदा बाजैया लोमजादों औ फंबाय ख्रो गोबावसै जिराय फंबाय जिराय जिरायनो माने आदा मा जाखो फंबाय ना माबाफोर खोनादों औ आदा रिन्दावा जुलिखौ बहाबा दोनखालांबायनो मा औ आदा बिमा एसे दै हम बिमा एसे दै हम मा जाखो बाजै मा जाखो याला नों बाजैखौ मा खालामहरखो दै हम बिमा दै हम बाजै नों सिरि नुथो बाजै जों बेखौ आदा जाहोनो नागिरदों बाजै नों सिरि नुथो बाजै नों सिरि नुथो नोंथाङाथ' आंनि बिजनेसखौ मिथिखागौ नांगौ समाव नोंथाङा नांगौ बायदि आंखौ मदद होबानो जाबाय नों मागुर आन्दाजथिङा थिगै दंखायो दे नाथाय जों सांग्राङै आवगायनाया गाहाम नामा रावबो मिथिगौ माव नङाब्ला बयबो मिथियोब्ला जोंहा एसे प्रब्लेम दङ न' नोंथाङा बेखौबो जेबो गिनांगौ गैया आं डिसि एसपि गासिबो लिंक लाखाजोबनाय गासिबो कन्टेक्ट खालामखाजोबनाय अब्लाथ' मोजाङानो मोनसे गिदिर खामानि दङ बेखौ साक्सेस जाबानो आङो नोंथांनो 1L हरगासिनो दङ दे जागोन दे बिदि ओइ लोगोफोर जों बेल' पेमेन्टजों फसायलालै
hết nó mà thức là nung lên Hei, खामानि मावदा मा खालामदों नोंसोरलाय? है पेमेन्टखौ बारायबा जों खामानिखौ मावालै ना लोगोफोर दरमाहा बारायनांगौ मेरगाव बे मानसिया बोनानै लाबो है थु हरैला ओइ दिलै खेमा खालामदोलै आंखौ दरमाहा बारायनांगौ नोंनो दरमाहा बारायनांगौ नोंनो बे मानसिखौ दानो जिउ फोजोब मा दहायलै आंखौ मा खालामदोलै आंखौ मा खालामदोब्रा दहायलै दरमाहा बारायनांगौ मेरगाव बे गोथैखौ बाहेरायाव आनफैहै सार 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 गारिया लाखि सार गारिया लाखि आंनि फंबायखौ सोरबा बुथारबाय स्टिल इन्डास्ट्रियाव खामानि मावोमोन बे खामानिया थारैनो मागुरनि फाव जानो हागौ र' आं फैगासिनो दं मा खौरां इन्सपेक्टर बाबु जेराव मोनामनाय दङ बेवहायसो पुलिसा फैयो घुस व्हाट ननसेन्स सानदों नामा नोङो घुस जानानै नोंथांनि खामानियाव मदद होगोन नोंनि इन्डास्ट्रियाव साबेसे लेबार मावो बेखौसो हिसाब लानो फैदों इन्सपेक्टर बाबु नोंथाङा मा गोर्दोन गोग्लैदों गोर्दोन गोग्लैनायखायनोथ' फैदों बे स्टिल इन्डास्ट्रियल नङा बियो मोनसे गें सासे मानसिनि जिउ फोजोबनायाखि नों नङा होनना बुंनो हागोन हेल' आं मागुर बस बुंदों आच्छा आच्छा आंनि सासे लेबारा न'आव थांनानै सोरजोंबा गावथारजादों नंगौ नामा बेखौनो इन्सपेक्टर बाबुआ आंखौसो नारसिनगासिनो दङ सार नोङो अफिसाव जागोन सार नों मा बुजिनो इन्सपेक्टर बाबु